गासैखौबो बरायफिनबाय दिनैनि नैबे थाखोआव जोङो सिम्पल प्रेजेन्ट टेन्स एबा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि नेरेशनखौ माबोरै खालामनाय जायो बेखौ सोलोंगोन फैदो अब्ला जों थाखोखौ जागायदोनि दानिया गिबि खोथा रिपर्टिं भार्बा जुदि पास्टआव थायो अब्ला सिम्पल प्रेजेन्ट टेन्सआव थानाय बाथ्राया इनडाइरेक्ट नेरेशनाव सिम्पल पास्टआव सोलायलाङो दानिया मोनसे खोथाबाव सिम्पल प्रेजेन्टआव थानाय जायखिजाया बाथ्रानि स्ट्राक्चार ओरैबायदि साबजेक्ट प्लास भार्ब नम्बर 1 गुबुन फारसे सिम्पल पास्टआव थानाय जायखिजाया बाथ्रानि स्ट्राक्चारा साबजेक्ट प्लास भार्ब नम्बर 2 बिदिन्थि हिसाबै आं होदो आई लाइक नैबे आइआ साबजेक्ट नैयो लाइकआ भार्ब नम्बर 1 आरो बेवहाय आई लाइक्ड साबजेक्टआ आई नैबे लाइकआ नैबेवहाय डी दाजाबदेरनानै भार्ब नम्बर 2 जादों दा बेखायनो जों बुङो लाइकआ भार्ब नम्बर 1 नाथाय डी गोनां लाइक्ड बे सोदोबा भार्ब नम्बर 2 दानिया फैदो जोङो माखासे एग्जाम्पलफोर लादोनि नै गासैबो एग्जाम्पलफोराव आङो रिपर्टिं भार्बखौ पास्टआव लानाय जादों आरो नैबे इनभार्टेड कमानि सिङाव थानाय गासैबो सेन्टेन्सफोरा सिम्पल प्रेजेन्टआव दङ गिबि एग्जाम्पल अरुप सेड कमा इनभार्टेड कमानि सिङाव आई लाइक दिस बुक बेवहाय नैबे लाइकआ भार्ब नम्बर 1 बेखायनो बेयो सिम्पल प्रेजेन्टआव दङ दा बेखायनो बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन अरुप सेड दैट he liked that book नैबे लाइकआ लाइक्ड जालांबाय थामहिनबा भार्ब नम्बर 1 आ भार्ब नम्बर 2 आव सोलायलांबाय नैथि एग्जाम्पल he said कमा इनभार्टेड कमानि सिङाव I watched a film बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन he said that he watched a film नैबेयाव थानाय भार्ब नम्बर 1 watchआ नै ed दाजाबदेरनानै बेयो भार्ब नम्बर 2 जालांबाय थामहिनबा बेयो सिम्पल पास्टआव सोलायलांबाय 3 नम्बर एग्जाम्पल she said कमा इनभार्टेड कमानि सिङाव I am unwell बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन she said that she was unwell बेवहाय थानाय नैबे am बे भार्ब नम्बर 1 आव दङमोन बे भार्ब नम्बर 1 आ भार्ब नम्बर 2 आव was जाहैबाय बेखायनो नैबेनि टेन्सआ नैबेवहाय सिम्पल पास्ट जाहैबाय 4 नम्बर गोपी said कमा इनभार्टेड कमानि सिङाव I know her address बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन गोपी said that he knew her address बेवहाय नैबेयाव नो दङमोन बे भार्ब नम्बर 1 नैयाव न्यू जाफैबाय बे भार्ब नम्बर 2 थामहिनबा सिम्पल प्रेजेन्टआ नैबेयाव सिम्पल पास्टआव सोलायलांबाय ओके दानिया फैदो 5 नम्बर he said to me कमा इनभार्टेड कमानि सिङाव I don't believe you नैबेयाव नेगेटिभ दङ बेखौ नोजोर होनो नांगोन बेखायनो बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन he told me that he didn't believe me बेवहाय नै say to थायोब्ला जों told आव सोलायो बेनि उनाव नै do सोदोबा जोंना verb number 1 बे verb number 1 do नि verb number 2 बा simple past did जायो बेखायनो do आ did आव सोलायबाय not दंफायो not लिरबाय आरोबाव नै second person you आ जेब्लाबो नै object बायदि सोलायो बेखायनो बेयाव me जालांबाय next 2 number the man said comma I live here बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन the man said that he lived there नैबेयाव थानाय verb number 1 आ verb number 2 simple past आव सोलायलांबाय नै lived जाहैबाय बेवहाय here आ नैबे there आव सोलायलांदों I आ नैबे he आव सोलायलांदों I आ जेब्लाबो नैबेनि साबजेक्ट बादियै सोलायलाङो बेयाव दानिया 7 नम्बराव फैदो 7 नम्बराव दोङो the prince said कमा इनभार्टेड कमानि सिङाव it gives me great pleasure to be here दा बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन the prince said that it gave नायनाला नै गिव्सआ मामोन verb number 1 मोन बे verb number 1 आ नै verb number 2 थामहिनबा सिम्पल पास्टआव सोलायलांबाय gave him great pleasure to be there नैबेयाव थानाय here आ there आव जेब्लाबो सोलायो आरो मोनसे खोथा नैबेयाव मी प्रिन्सआ गावखौनो बुंदों बेखायनो बेयो हिम जाहैदों ओके दानिया 9 नम्बराव फैदो he said कमा इनभार्टेड कमानि सिङाव I don't wish to see any of you बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन he said that he didn't wish to see any of them बेवहाय नायदो नैयाव do दोङो बेयो नेगेटिभ सेन्टेन्स जानायलाय बेवहाय जोंना do दोङो doआ verb number 1 बे do verb number 1 आ नै verb number 2 आव सोलायलांबाय बेयो did जाहैबाय बेखायनो don't आ didn't जाहैबाय माने सिम्पल पास्टआव सोलायलांबाय ओके दानिया नैबे मोनसे खोथा you
you आसलते खसरासर जोंनिया नैबेयाव थानाय ऑब्जेक्ट बादि सोलायो नाथाय बेयाव ऑब्जेक्ट गैयाब्ला जेब्लाबो थर्ड पर्सनाव सोलायनो नांगौ बेखायनो them जाहैदों गुड नम्बर रीना said कमा इनभार्टेड कमानि सिङाव I have a watch बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन रीना said that she had a watch नायदो नैयाव थानाय have बेयो verb number 1 मोन बे verb number 1 आ नैबे verb number 2 आव सोलायबाय have आ जेब्लाबो head आव सोलायो have नि simple past आ had जायो बेखायनो she had a watch जाहैदों जी नम्बराव नायदो गीता said कमा my mother is ill बेनि इनडाइरेक्ट नेरेशन गीता said that her mother was ill नैबे नायना लादो नैयाव be verb is दङमोन is आ present tense आव दङ is नि past tense आ was जाहैयो बेखायनो her mother was ill जाहैदों बेयाव माया her जाहैदों मानो बेयाव साबजेक्टआ थर्ड पर्सन गीता दङ बेनि उनाव जिसे नम्बर the boss said इनभार्टेड कमानि सिङाव they are lazy the boss said that they were lazy याव नायदो नैयाव आर दोङो आरा जोंनिया बी verb बेयो verb number 1 आव दङ थामहिनबा simple present आव दङ आरनि simple past आ was नङाबा were जायो बेयाव were लिरदों मानोना नैयो plural subject दङ बेखायनो were lazy जादों ओके देन जिनै नम्बर you said कमा he has a car you said that he had a car बेहा नायदो has दङ has आ simple present आव दङ बे has नि simple past आ जेब्लाबो had जायो ओके नायाव he subject दङ he subject आ माब्लाबो सोलाया बेखायनो जाबाय you said that he had a car अब्ला दिनैनि नैबे थाखोआव जोङो सावरायबाय सिम्पल प्रेजेन्टआव थानाय जायखिजाया सेन्टेन्सनि नेरेशनखौ माबोरै खालामनाय जायो खनसे बुंबावदो सिम्पल प्रेजेन्टआ जेब्लाबो सिम्पल पास्टआव सोलायलाङो जुदिहे रिपर्टिं भार्बआ पास्टआव थायो अब्ला उननि थाखोआव गुबुन मोनसे आयदाखौ लानानै फैबावगोन लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों